তিনি ओंखा 4 जुलाई 5 साल तिनी सालनो बुबाग्रा प्रद्युत किशोर मालिक देबबर्मा ओ हायंग या प्रेरिवो ओ हायंग फायो तिनी बाय बुबाग्रानि आचायमानि साल ओंखा उमर ब्रुइचि दक तिनी ओ गोथार सालनो हास्ते गनागैनो दिप्रामथानि आदं रक बुबाग्रा आचायमानि सालनो गोथार साल हेने वानसुगै हामजागमानि साल हेने वानसुगै खातुंमानि साल हेने वानसुगै पालायलायमानि नुगजागै तंगौ बिसिब्रुमनो ताकलायबो हायनो हाय हास्ते गनागैनो हास्तेनि दालबिदाल थाय दालबिदाल आमचाय दालबिदाल हांकर दालबोदाल बुखास्तेनि बिसिंगो दिप्रामथानि आदं रक ओ सालनो पालाय तंगौ आपतिखेनो ताकलायबो बुबाग्रानि ओ गोथार आचायमानि सालनो थानचानि साल थानचा देहिनै हास्ते गनागैनो पालायना बागै लुआ जिजाक हास्ते गनागैनो दिप्रामथारक आमतिखेनो 47 आम्बासा दिप्रामथारक बतिनि आम्बासा बुखास्तेनि बिसिंगो क्लाइनाय 47 आम्बासा दिप्रामथा ब्लक कमिटिनि आम्बासानि बागमारा रामप्रानि हाबानगो केक रावै केक चालायमानि बिसिंति ख्लायै तै ओ आमचायनि ओ हातिनि दालबिदाल लुकुरकनो चॉकलेट बागै चारिमानि बिसिंति ख्लायै बुबाग्रा प्रद्युत किशोर मालिक देबबर्मानि ओ गोथार सालनो पालायखा थानचा साल हिनै तिनि 47 आम्बासा दिप्रामथारक अबनि लगी लगिनो तिनिनि ओ गोथार साल बुबाग्रा आचायमानि सालनो कितिंगै तिनि बरक सेलिब्रेट याखेबा पालायलायमानो तियै कक साना थांगै 47 आम्बासा दिप्रामथानि खरकसा दिप्रामथानि सिनियर लिडार कुसाराय रियां सावै खोनारिखा जों तानि बागै ओ सालनो याखेबा ओ बुबाग्रा आचायमानि सालनो थानचा साल हिनै पालाय तानि बागै बुबाग्रा ओ आचायमानि सालनो थानचा दे हिनै जों पालायनानै नां अबरकनो बतिनि खुरसाय सानान थांगै बो सायरिखा जों ओ हायंगो याखेबा ओ हास्तेवो जों चापजागिया बसं ओंगै अरय परय ओंगै तंफ्रु बुबाग्रा प्रद्युत किशोर मालिक देबबर्मा दिप्रामथा बदल स्लामानि बिसिंति ख्लायै दिप्रा सारनो चाप फायका लगिरि फायका दिप्रा सारनि गाना बुजाखा दिप्रा सारनि बुखानो सिसारिखा हिनैनो जों बिनि ओ गोथार सालनो थानचा साल हिनै पालाय तंगुते फायनै सालबो पालायनो थांनाय 47 आम्बासा दिप्रामथा हिनै बतिनि सायखनारिखा अबनि लगी लगी बुबाग्रानि तिनिनि ओ गोथार सालनो बुबाग्रानि ओ आचायमानि साल सेलिब्रेशन याखेबा पालायथानि तंबायखा 47 आम्बासा दिप्रामथा ब्लक कमिटिनि आचुकफां याखेबा दलाय जोनाल कमिटिनि चेयारमैन प्रेमलाल मलसम प्रदीप रियां आकनसंनो तियै तपन देबबर्मा सुमित देबबर्मा आकनसं चार तारीख जून जुलाई वो तिनी थांसा दे वो थांसा दे नो हर दिप्रासा जागावो अथवा तिनी 6 शिड्यूल एरिया अथवा आगरतला जेकोनो ग्राम पंचायत जिला परिषद अबाय जागाफोनो वो तिनी थांसानि मिनिंग तथां खैनारुपनानि बागै प्रतिति जुलाई नो तिनी मो 4 तारीख थांसा दे जों पालाव दंगो तिनी चुं पालाव माने जागा ठिकाना खाके 47 आम्बासा ब्लक निउज पक्ष थेकेबो चुं तिनी और पार्टी ऑफिस बागमारा बाजार हातिओ तिनी थांसा देनो कलाव खै शक्तिशाली खै चुं दफानि बागै सामु गाहाम फाइलायनानि बागै महाराज वानसुकमानि रुगैनो प्रतिति जुलाइनि 4 तारिख जों अबाय बर्थडे सेलिब्रेशन खायो और बर्थडे सेलिब्रेशन तिनी फाइमानजाक फाइका दलाई जे डीसी चेयरमैन तिनी बरम गनां प्रेमलाल सर ताई तिनी अरनि तिनी ब्लक नि कर्मकर्ता ताई विभिन्न
एडमिनिस्ट्रेशन पोस्ट अथवा पलिटिकल पोस्ट तंनाय रक जत्न मानजाबै जों दिनै अर खासि खुसि खाय दिनै थांसानि देनो ताइबो खराब खाय सक्ति खाय जों थांसा खाय माननाय अबायनो वानसुगैनो जों दिनै अर दिनै पार्टी अफिस जों दिनै सेलिब्रेशन खायलेखा सेलिब्रेशन नि बिसिङाव जों अमनो मेसेज लिरनानै मचुगो दिनै तिप्रासारक ताबो जों थुमानि सिफाया को हायखाय तंमानि अमचिनि बोबाग्रा हिज चाइनिज बोबाग्रा फाइमानि बिसिंतैयो किसु किसु जागाव ताबो किसा दुर्बलता महाराष्ट्र पयदथाय को बरक रक्तंगो हाइफोनो जों अरचिनि 47 आम्बा साहायो आगेनि सिमिनो चिनि आंचलिक गता बाहान बुथैनो जों मैदा खाय चबा खाय फायो ताबो चिनि महाराष्ट्र जन लगेरिमा बाय जों ताइबो शक्तिशाली अंखा जों अर चिन तिप्रासानो आ मुइ बागमा हायखाय अबाय जों खायनानि चिनि वासुक मंफोरै जों सीपीएम सिया कांग्रेस सिया बीजेपी सिया जों शुद्ध थांसाखाय चिनि मानथाय चिनि सकथाय चिनि फ्यूचर नि बागै थांनाय थांनानै हामै थांनानै सुजुग सुबिदा भबिष्यत नि बागै लंग टाइम चिनिबो सल्यूशन अंनानि बागैनो जों अमो सेलिब्रेशन नि बिसिंति जों जतन कयनानि मचुगो ताइ बारात ताइ तामसानाय आने कक जिगनसा सामाने अरनो माथाखा थांसा देखने पाले जों दिनैनि 4 जुलाइनो थांसानि दे पालमानि कारण तो हिज चाइनिज महाराज चिनि तिप्रासा अरै परै दंमोन ओ जे हुक हबै हुक साकाव जों माइरं सारि रहर खांखे मालाय आं थाङा देबा ओ मालाय आं थांमोन महाराज हिज चाइनिज महाराज फायै जों थांसानि जागाव तै फायमानि अब बेलाय बेलायखे चिनि पाइपलाया जों मयत तंनानि दरकारनि न जों अभाय सब समय 4 जुलाइयाव खाय जों सेलिब्रेशन खायो बोबाग्रा नाचमन सालतो ना बोबाग्रा नाचे माने सालनो जों आगामी बो खाय थांनाय ताइबा हम हम दं तिनि बो चिनि ओ ताइ कैसा स्कुल ताइ कैसा प्रोग्राम दङ ओ भाइ प्रोग्राम न आबन बागै जों हाइफोनो चिनि स्टाडी खायनानि चिनि नक चिनि पार्ट अफिस माने चिनि नक अरबो जों सिगां चिकन मिकनफोर सेलिब्रेशन खायबाय आरोबो जों दले दले थांलायनाय ओ भाइ सावैनो आनि ककरनो मथा थैंक यू Bishiburum no chibri mataini hamari bai kaham kerengki tidul jagai tongma bagai tini kharchi eba chibri mataini o kathar shalo chengkha kupur bai khulum lai jao te shui jao TTAEDC hafangni bakhaktui jotto khajani lukurokno kharchi eba chibri mataini hamjakma te kha kaham yapharo chini mataini hamari chingmanmang no tongthung